जागासिनो जाबाय नै लोंदोंबो ओमफ्राय नामखौ सोनानै सासे बेल' नै ओंखाम जादों जोङो हाबानि दे बेदरबो दालि जहल मा ओंख्रि बेलाय आलु मटर कबि लाब्रा आसार बानलु संख्रि नै जोंहा सासे होफैलायबाय बानलुखौ दंजोबो जानोलाय बिराद गोथाव जादों ओंखाम ओंख्रिया संनायाबो बिराद जाबाय लुदुरगो हिनजावफ्रा बि जादों मा नोंनिथिंबो देनजार जाबाय जोङो दिनै जोङो जौ रानबाय थादोंमोन दा जोबथारबाय नालाय एसे लोंनो सानदों ना मा गाज्रि जाबाय जायाखै आंबो लोंनाबो देखायनोसै जाबाय लोंबायबो जाबाय दा जाब्रा दासो जादों